आसामनि त्रिपुरासा बा त्रिपुरा सिनायरंनि बागै कायसा स्पेशल तुंकुटुं कक मालामा तैफाय तंखा आं नंनि तक अक्सि त्रिपुरा बिदिनो पाइसक जरानाय तंनि ताकुर कागजपत्र दाय डकुमेन्ट लेखा फरानि सम्बन्धे जेकुनु सामुंनो तैयो नाव आरो टेंशन लाजनाय क्रिका चिनि नुनाय एफबी एलाकानि त्रिपुरासाराव गोबांमा चिनि जे आसाम तंगा एलाकानि जिल्ला बिसिंनि হ্যাঁ কবইনো নক আর লেখাপত্রনো তৈয়ে যে জেরক্স ফতমা তুমি অনলাইনে সামুরনো তৈয়ে আর বেনি ওর থাংনাই নাংলিয়া বা বেনি দোকানরবো থাংনাই নাংলিয়া কবইনো ইয়েস চিনি হাইলাকানি জেলা বিसिङाव काटलिसरा टाउन काटलिसरा बाजारा कायसा चिनि त्रिपुरा सिनायनि कायसा कम्पिउटार जोन कायसा ओपनिंग खालाय जाखा दुकाननि बमं अंखा खाजुकसा कम्पिउटार जोन हिए दुकाननि बमं खाजुकसा कम्पिउटार जोन थाङै नक जे कुनो अनलाइन सामु खालाय माननाय अजगा नंनि जेरक्स नि हयते लावै फटो प्रिंट जत्तो किछु अनलाइन सामु अजिगा खालाय माननाय खाजुकसा कम्पिउटार जोन थाङै ताकुर तो जत्तो आरो जे चिनि टाउन तंनाय लेखा सनाय तंनाय अक तंनाय रक दाय डकुमेन्ट तैये बा अनलाइन सामु रनो तैये आरो बिसि टेंशन लाजनाय क्रिका ताकुर अजगा न बांला माथो अंगिया माथो बयस्क बुरि थिरि जत्तो किछु थाङै ककब्रु कबे सावै अक क्लाय सामु खालाय मा ताकुर सामु खालाय रमाव आस्ते आस्ते बाहायके सामु रनो बासकाङाव आगुय थांनानै बागै प्रसेस दं बा जोंबो नय दं ताकुर तो अब जत्तो चिनि बागै कायसा गुड न्यूज बा ककमालामा गाम हि आं मासुं ताकुर तो खाजुक जत्तो आं हायदख्लाय जो खाजुकसा कम्पिउटार सेन्टर खाजुकसा कम्पिउटार जोन थाङै भिजिट खालायनायनि बागै नांमानि जेकुनु नांमानि समय बा नंनि नांमानि सामुङा थाङै अर जागा सामुं खालायरनायनि बागै बै बेनि फिसाहायके अथच बेनि फिसाहायके तो रांखौ बिचा प्राइजेस रावबो लाख हिबा आं आशा माख्लै ताकुर बंखासिनि त्रिपुरासा आरो त्रिपुरानि दुकान बा त्रिपुरानि कम्पिउटार जोन तो आइनो बागै न जतो हायदख्लाय जाओ खाजुकसा कम्पिउटार जोन थाङै जत्तो भिजिट खालायदि समय मांखलाय बा काटलिसरा बाजार फायगांख्लाय ताकुर यस लोकेशन अंखा काटलिसरा बाजारनि मेन टाउन रोडनि काटलिसरा बाजार एंट्री खालाय जे लाला बायपास अंगे एंट्री खालाय माने लगे जे मेन रोडनि जे काटलिसरा टाउन थाङै एंट्री खालाय याक्सि फायसिङा आरो जदि काटलिसरानि बेग आखय फायद्रो हेंख्लाय याग्रा फायसिङा ताकुर लोकेशन अंखा बिनि थाय अंखा खाजुकसा कम्पिउटार सेन्टर जोननि थाय अंखा ताकुर तो बिदिनो पुरा नायमन बाय जतन हामबाय आरो कायसा कक अंखा जे लाइ थांनाय दिनो आं नंनो साजाक लाइ थांनाय भिडिअ जे आसामाव सरकारि गतबाबे खलाय जे बासारकनो तै कक थायनो तैये जे आसामिस बड हिन्दी अबदिरक जे भाषा तंमानि सरकारि गतबाबे भाषा खलाय जाना तो अबनो तै ताबो गोबांमा बांला बा वानसा हिन्दू सिनेराव बा वानसारक ताबो खरांथि सालायमानि नुजाखा जे बांला कगनो तमानि बागै एड खलाय जागिया सरकारि गतबाबे खलाय तमानि बांला कगनो जागिया हिए साख्लाय मानि नुजाखा ताकुर तो भिडिअ ना परे एक्सप्लेन खलाय सायखनानै नाव नेक्स्ट भिडिअ कमेन्ट खलाय सालायदि नाव जुदि सिनेम जुगन खलाय दिनै भिडिअ आसोंना मालिन नाव नेक्स्ट भिडिअ जतन खुलुमखा ताकुर।